जुदि हने फानि दिया फानि थुकुबो ओइ हन खाली एडजास्ट कर टाइम होइसे 10टा 1 होइसे आंखौसो रोङा सानलाय लांसै जायो सोरबा मिनिनो ओंखारलायलांबाय आं जेखिजाया मानो रायजो राजानिखांमोन आंबो हिनजाव लाथ'वाखै लायोबाथ' साबासो जासिगौमोन फिसाया गिनानै लाथ'वाखै आङो आखाइखौ जेखि जाबाय हयसे फुल हयसेथ' दा जिखुनु नोंथांमोननि नैबे फालसिगुरि जायगायाव फैनानै आं बिराद गोजोननाय मोनदों नोंथांमोना आं फैनायाव माबायदि गोजोननाय मोनदों आं बेखौ मिथिया खिन्थु आं मोनसे खोथाखौ मिथिगौ जाय मानसिया हारसिङैनो गोजोननो हाया बेखौ रावबो गोजोनहोनो हाया बिदि आरोखि बे मानसिया 100 जन हिनजावफोरखौ हाबा खालामथों थेवब्लाबो बेनाव गोजोननाया थाजोबा थायो नामा आंना गोरोन्थि जायोनो सम सम मानो गोरोन्थि जानांगौ सोरबा सानै साथाम साबासिम जाबाय हिनजाव गदाय लानाया हिनजाव लानाया थेवबाबो लानो लुबैबावोनो माबोरै बिदि जानो नाङा ओंखायनो धोरोमाव थानांगौ इसोरखौ सिबिनांगौ इसोरासो जोंनि गोसोखौ हमथानो हायो एखेबारे गोथारै लाखिनो हायो आरोखि नोंनि गोसोआ थिग नङाब्ला नोंनि आखाइ आथिङा थिग नङा बेवहायफोर नंगौ नाङा আপনার মনটো যদি ঠিক না হয় আপনার এই ঠ্যাং না ফের হয় এই হাত এই মাথা ঠিক নহয় না বারা বুंलायबाय হ্যাঁ আরেকবার তার কারণে মই অনুরোধ কৰিবলৈ বিচাৰিছো আমি আমাৰ মনটো কন্ট্ৰলত ৰাখিব লাগিব নহলে নষ্ট হ'ব বন্ধু ओंखायनो आङो खावलायदों जेन' बयबो गावनि गोसोखौ हमथानो हायो जाय गावनि गोसोखौ हमथानो हाया बियो गावनि आथिंखौ हमथानो हाया जाय गावनि गोसोखौ बुजायनो हाया बियो गावनि आखाइखौ बुजायनो हाया नों आखाइ आरो आथिं गावनि मोदोमखौ बुजायनो हायाबा नों फाबावनो थांबाय थागोन आरोखि थालिया दा ओंखायनो आङो खावलायदों जेन' बयबो गावनि गोसोखौ बुजायनानै दोनो दा मानो हिनजाव थाखानानै मालायनि हिनजावखौ लानानै खारदों मा खारन কি কারণে ছো সোশ্যাল মিডিয়া চালে গম পাবো এই বদলের রাদা কিবা কিবি বদলেন বুবলি কি নিউজ চ্যানেল আছে আমার বড়র মাঝে এই বনে অমুক জায়গানি उमुका उमुकनि हिनजावखौ लानानै खारबायनो बेंगालर दिल्लीयाव खोनाया हाबा लाखाबाय फिसाबो दंखायो मानो मालायनि हिनजावखौ लाना खारबावनांगौ मा प्रब्लेम नंगौ नाङा थारमाने बियो गावनि गोसोखौ हमथानो हायाखै आरो जाय मानसिया गावनि गोसोखौ हमथानो हाया बेनो जेबो जिनिसानो थोआ आखाइसो रोयलांबाय लांखो ना गाज्रि मोनलायबाय जाय मानसिया गावनि गोसोखौ हमथानो हाया
बेनो मुलुगनि खुनु बुस्थुआनो थोआ बेथ' हिनजावसो आंना गाज्रि जायो ना बुंब्ला ना गाज्रि जादों बारा बुंदों जुदि बे मानसिया गावनि गोसोखौनो हमथानो हायाखै बबेया थोबावनो बेनोलाय मिस्टिखौनो सारायसे जानो नागिरगोन बियो नंगौ नङा ओंखायनो आं खावलायदों आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव कमेडि होननानै कमेडिजों थांबानो जानाय नङा आं कमेडियानबो नङा नर्माल मानसि जाम्बा मानसि आरो साइजबो गैया आङो बारा बिदि आरोखि दा ओंखायनो खावलायबाय जेन' बयबो गावबागाव गोसोखौ हमथानानै मोजाङै लेखा फरायो जेन' बिहामजो मोननायफ्रा जेन' बिहामजोखौ गोसोथोआ बेखौबो आं खावलायहरबाय आरोखि अनेक जायगायाव बिहामजोखौ गोसोथोग्रा मानसिबो दंसै हो ना बारा जालायबाय बुंनाया वार्निं होखाबाय आङो ओंखायनो खेल ला बिदि खालामना ओमफ्राय जायफ्रा सेंग्रा सिख्ला अननानै मोजाङै फराय मोजाङै गियान आरजि खम फरायनाय बारा फरायनायजों खोथा गैया नों साक्सेसल' जा आरोखि माने थाखाल' खामायनो गोरों जा सोरबा सोरबा मेट्रिक फेलाबो स्करपिय' बायबायथ' औ एम ए पासआ राननानै दं सोरबा सोरबा ओंखायनो खम बेसि फरायनायजों खोथा गैया नों थाखा खामायनांगौ मोजां हिन्जाव लानांगौ मोजां रायजो जानांगौ आरोखि ओमफ्राय जेन' नोंनि हिन्जावा खारा मासाव 10 घन्टा प्रार्थना खालामनांगौ इसोरनाव अबंलावरिनाव मानो होनबा ओरैबायदि हाबाया सोरनाबा बायसान्सआव जायो सोरनाबा माने हठात गोसोथोलायब्रबनानै जायो जेनेबा हाबाया जाबाय सोरबा सोरबा फिसायफ्रा गावनि हिन्जावनिख्रुइ साबसिन नुयोबा बेखौ गोसोथोफ्लांनो गोसो जायो बेखौ आं खोन्थाबाय आरोखि जेनेबा आंनि हिन्जावा बै सनथलानि हिन्जावनिख्रुइ साबसिन आं सनथलानि हिन्जावखौ गोसोथोनो हास्थायगोन आरोखि बुजायना ओंखायनो हिन्जावफ्रा जेन' फिसाइया गुबुन सिख्लानि हिन्जावनि नोजोराव गोग्लैया मासाव 10 घन्टा प्रार्थना खालामनांगौ इसोर अबंलावरिनाव आं खावलायहरबाय आरोखि आखाइखौ ओमफ्राय जेन' हौवाफ्राबो आर'ज खालामनांगौ इसोर अबंलावरिनाव जेन' गावनि हिन्जावा गुबुन हौवाजों गुबुन सेंग्राजों जेन' खारलाङा बा गोसोथोलायनाय जाया ओरैबायदि जायो जेनेबा सासे हिन्जाव बे हिन्जावनि फिसाइया बै रैसुमैनि फिसाइनिख्रुइ साबसिन बेखौ गोसोथोफ्लांनो गोसो जायो नै सैथो खोथा बुंदों दे नै बेवाइफ्रा थाल मोनबाय ओंखायनो फिसाइफ्राबो मासाव 10 घन्टासोखौ मोजां अबंलावरिनाव आर'ज खालामनांगौ गावनि हिन्जावा जेन' गुबुन हौवाजों गुबुन सेंग्राजों गोसोथोलायनो दोनखारनो गोसो जायै बायदि आरोखि थालिया माने ओरैबायदिनो हिन्जावफ्रा मानो गिदिर सिन्दुर फुनो मानो फिसा फुनो मा खारन ओइ मा बिलाय आयु आरो सोरबा नै बेजोंसो फुनो सिन्दुरखौ मिथिबाय नोंसोर नुफेराखै दा नै बेजोंसो फुनो सोरबा सिन्दुरखौ सिन्दुरखौ खाफालाव थुनोसो हरदों बेना नै बेजोंसो बेयावसो फुनो ओरै साइड मानो हिन्जावफ्रा फिसा सिन्दुर फुनो ओमफ्राय बे फिसा सिन्दुर फुननायखौबो खानायजों खोबो थारमाने मा होननाय जादों आं हाबा जायाखै होननाय जादों जायाखै आखाइ खबनानै खोबो
नंगौ ना नङा आंना दाय जानोसैलाय अरजाया साफा सानै गाज्रि मोननाया जेबो नङा नंगौ नङा आखब हारे नों हाबा जाबाय सिन्दुरखौ मानो थुनो लाजिनांगौ जाखि एथ' गिदिर गिदिर समाय लाबाय हाबाब स्वामी मोनजाब्लाबो मोनजायाब्लाबो दुखुब्लाबो सुखुब्लाबो अराय सम नोंजोंनो थैस' थांस' आं रायजो जागोन बिदि होना दालाय मान्डपआव हाथासुनिफ्राव आरो बे फाग्ला बे हिनजावानो बिदि एथ' गिदिर समाय लानोनो गुबुन हौवा लायोबावो मिथिबाय आं जा दुखु मोनो ओंखायनो आं बारा बुंला गाज्रि मोनगोन सिन्दुरखौ थुनोबा एखेबारे आदा खि ओरै सिगांजों थु आदा खि आरोखि जा दुखु मोनो फिसा फिसा थुयो हासिब गनसेया देरसिन जाबावोलै हासिब गनसेखौ मिथिना मिथिया एखेबारे हासिब गनसेया सोरनाबा देरसिन जानो नागिरबावो सिन्दुर थुनाया माने मा होननाय जादों आं हाबा जायाखै होननाय जायाखै बिदि जायो सोरबा ओंखायनो आदा खि थु फिसाइफोरखौ आं खावलायबाय हिनजावखौ एसे गिदिर एखेबारे दाग्ला थुनानै बेरायनो ओमफ्राय आं खावलायबावनो सानो हौवाफोरखौ मानसिफोरनि हौवाफोरनि हिनजावा मानो खारदों बेखौ खोन्थानोसै आङो नोंसोरो खोनादों नामा बबेबा जायगायाव आहार जाफुनाय फिसा गोनां हिनजावखौ खारनाय खोनादों नामा ओइ बेवहाय खोनादों खोनायाखैना नोंसोरो बहाबा खोनादों नामा आहार जाफुनाय उन्दैखौ गारना खारनाय गुबुन हौवाजों खोनायाखै दा होमब्ला आखाइ खब ओरैबादि अनसुलि बिमाफ्रा बा हाबा जानायफ्रा अन्थाव बाथाव बेस्रा आहार जाफुनाय गथ' बेखौ बोरै गारना खारलायखि खारा माब्ला खारो जेब्ला फिसाया क्लास 6 मोनबाय क्लास 7 मोनबाय 10-12 बोसोर 15 बोसोर जाहैबाय नैबे समावसो गारना खारो नोंसोर निउसाव दानो थांनानै नाय ओंखायनो आं खावलायदों हौवाफोरखौ आरोखि जायफोरना हिनजाव दं उन्दैफोरखौ जेब्ला 10 बोसोर जायो 12 बोसोर जायो 7 बोसोर जायो 4-5 बोसोर हारसिं स्कुलाव थांनो हानाय जायो होमब्ला बे खारनायफ्रा गासिबो बिदि गोनां गोजा दे सोरनाबा 6 बोसोर जाबाय सोरनाबा 10 बोसोर जाबाय सोरनाबा क्लास 6-7 मोनबाय दा नोंसोर निउसाव नुनायफ्रा गासिबो बिदिनो गोजा नंगौ नाङा आहार जाफुनाय फिसा गोनाङा खारफेराखै ओंखायनो आं खावलायदों हौवाफोरखौ जै नोङो गावनि फिसा हिनजावखौहाय जै नोङो गावनि हिनजावखौ सन्देह मोनबाय हौवाफ्रा आरोखि हिनजाव गोनांफ्रा सोरबा हौवाजों लिं लानाय बा नोंखौ गारहां माहां मोनदों बा गुबुनजों थांहां माहां जादों ओइ समावनो फिसाखौ सासे लाबाय खदै गगोन बेवहाय आङो माने माने आङो हिनजाव गोनांफोरखौ खावलायदों आरोखि जेनेबा सोरनिबा हिनजावा खारहां माहां जादों बा गुबुनजों वाट्सएप फनाव लिंक लायो बा रायलायो बा गोसोथोनाय दङ ओइ समावनो फिसाखौ सासे लाबाव ओइ 6-7 जन फिसा गोनांखौ रावबो दोनखारफेराखै दे गोसोआव ला नंगौ बबेबा जायगायाव फिसा 3-4 गोनांनि हिनजावखौ खारनाय खोनादों नोंसोरो सोरनिया खारदों सासे सानै फिसा गोनांना खारथों आरोखि ना बारा बुंबाय ओमफ्राय बिदि होननानै जानला मोनला फिसा खांबाय थानो नाङा जाहोनो हानाय फरायहोनो हानायनि खोथा थायो
माने जायफोरनाखि खारनो गोसो जादों सोरनिबा हिन्जावा बा खारहां माहां जादों बिसोरखौल' आं खावलायहरबाय आरोखि दा खननोसै नोंसोरो जेब्ला हिन्जाव खारजागोन ना होमबासो बुजिगोन